आसा दिनै 26 मे 2024 दिनै फाथारमारि गामियाव राजु बसुमतारी सासे फार्स्ट क्लास कन्ट्राक्टरनि बानजायनायाव दिनै नैबे गामियाव जे रायजो राजाखौ लानानै जोंनि नैबे फाथारमारि गामिनि एचएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय एचएससि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फंबाय बिनानावमोनखौ बिथाङा सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बायदि फालिदों देग्लायबो। दा बे फालिनायनि मेन थांखियानो जाहैबाय बिथाङा नैबे गामिखौ लानानै गिदिर थांखि दङ आरो बे फंबाय बिनानावमोनखौ लानानै बिहा बिराद गिदिर सिमां नुनाय दङ। जाय सिमांखौ बिथाङा मोगथाङाव लाबोनो थाखायनो थुलुंगा होनायनि असिलायै बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दिनै जों ब्रैथि खेब जाबाय। दा दिनैहाय मेट्रिकआव जोङो 3 बिजाथिखौ बरायनो मोनदों आरो एचएसआव गासैहाय 6 जन बिजाथिखौ जोङो 7 जन बिजाथिखौ जोङो बरायनो मोनदों। दा बाहाय जोङो गोजोनथाव बाथ्राया बेनो जाहैबाय थांनाय बोसोरनिफ्राय रुजुनानै नायब्ला देग्लायहाय बांसिनै बेबायदि फरायसाफ्रा दिनै मोजां पारसेन्ट लानानै पास जाबोदों। दिनैहाय एचएसआव सासे हाइएस्ट मोनदों 74 लानानै। बिनानावनि नामानो जाहैबाय सुजुमा बसुमतारी आरो मेट्रिकआव जाहैबाय सासे जोंना मेगा होननाय। दा फंबाय बिनानावमोननि जोङो इयुन जिनाखि थांखि बे थांखिया जाफुंथों बेखौनो लानानै जोङो रायजो राजाया बयबो ओंखारनानै बोर होनायजों लोगोसे आनान गसाइनाव आर'ज बिदों आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि राजु चन्द्र बसुमतारीया फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर हिसाबै दिनै गावनि जाफुंनायजों लोगोसे मालायखौबो जाफुंजानायखौ लुबैदों जिउआव। आरो बे ओनसोलनिफ्राय जाहा बुंनो थाङोब्ला बे गामिनिफ्रायनो जाहा एडिसि गोदो गोदायनिफ्रायनो जानाय दंमोन आरो बेखौनो बिथांमोनहा जाफिननो लुगैदों आरो बे लेगेसिखौ बिथांमोनहा लाखिबाय थालांनो थाखायनो नैबे गथ' गथायनि सायाव थांखि दङ आरो रायजो राजाया बेखौनो लोब लोब ओंखारनानै दिनैहाय बरायफैदों आरो। फरायसाफोरखौ नोंथाङा मा बोसोन होनो सानो जिहेतु बिथांमोना मेट्रिकखौ पास जाबाय हायार सेकेन्डारि उथ्रिसारबाय मा बोसोन होनो सानो? बेथ' जोंनि थांखियाव जिथु मानि बिराद गिदिर थांखि दंखायो। दिनैहाय जाय बिनानावमोनहा जाय फंबायमोनहा मेट्रिक पास जादों आरो जाय फंबायमोनहा जाय बिनानावमोनहा एचएस पास जादों बेथ' जास्ट जागायजेननायसो। जाहा जाहैबाय जोंना दहाय बुंखानाय बायदिनो माइल्स टु गो बिफोर आइ स्लिप जाहा उन्दुनायनि सिगांनो गोबां मानि खामानि मावनांगौ बा थांनांगौ दङ। दा नैबे एचएस पास जानाय बा मेट्रिक पास जानायावनो जाहाथे मानि जोब्बाय होननानै साना आरो बे जागायजेननाय हिसाबै बिथांमोनहा मोनसे बेखौ जांख्लाखौ बारजेननाय हिसाबै लानांगोन आरो बिनिफ्राय गोबां थांखि नाजानायाव गोबां मानि हान्था मेला हान्थिनांगौ जायो जेंना सैनांगौ जायो जाहाथे मोनफ्रोमबो जेंना जेंगोनायाव